लोगोफोर नै जोंनि मण्डलियाव एसेम्बलि जादों आरोना दा बेबायदिनो नै संनाय खावनाय खालामगासिनो दं नैबे जाहैबाय मोसौ बेदरनो मोजाङै नायना लाबानो जाबाय लोगो बिराद गोथाव संगासिनो दं नै बिसोरो संदों नै मानसिफोर नायनानै ला बिसोरनो नै ओंखाम संनाया माबायदि जायो दा एसे जानानै दाहाय जों मिथिगोन आरो बिराद मोजां गोदौगासिनो दं दा नैबेखौ होसननाय जाबाय आरो नै दा बेदराव मोसौ बेदरजों जाजायो ना जाजाया दिनैहाय मोनथिनोसै बेयावबो नायना लाबानो जाबाय बिराद मोजां गोदौगासिनो दं नै दा जानाय टाइमावबो नुगोन आरो लोगोमोन मोजां नायना लाबानो जाबाय माबायदि संखो संनाय खावनायफ्रा एसे खोन्थाहरदो दे हाइजेंआ नै जमा खालामना दोनबाय देग्लिथ'वाखै दाबो दा देग्लिनांगोन बिराद ओंख्रि संग्राफ्रा सिख्ला दैलें गोजा नै सिख्ला दैलेंफोरसो बिसिनि ओंखाम संनायबाथाय नाम्बार 1 जाखायो जाबाथाय सिखारनो रोंलायो मोजां नायना लाबानो जाबाय नै मुदुफुलखौ होसनबाय नै लोगो होसनगासिनो दं मोनजोब्बाय नै रेडि जाबाय लोगोफोर दा जानाय टाइम जाबाय नै गेजेराव गनानै फैबाय नैबे जाहैबाय मोसौ बेदर नै नैबे जाहैबाय ओंखाम मानसि जमा जाबाय मानसि जमा जागासिनो दङ जानो फैलाबाय आरो नागिरदों बोरैबा मा लाबोखो लाबोगासिनो दं नै साजायगासिनो दङ साजायनायखौ जागोन जाग्राखौ बानायगासिनो दङ खम गरम जागोन बियो बाव नै जाना बानायगासिनो दं नै बे जाहैबाय जोंनि आयं दे जिरायलादो दे लाइननो बेयावनो आराम जानोसै ज' जिरायलादो दे जाजोब्बाय नै जानायनि लाहार फाहार बानायबाय ओंख्रिफोरखौ खुरजोब्बाय नै नायदो बेबायदिनो जासिगोन दा नै ओंखाम जानायनि लाहार फाहार जाबाय आरो ना बिदिनो लाइन जिराय लाबोबाय दा नायदो दे एसेसो माबाबो बुंहर दे इदिया जानो लाइन जिराय लाजोब्बाय नै रानगासिनो दं ओमफ्राय दा नैबे सिङावबो दं ओरै सिङाव नै सासे ओंखाम गैयाना बिना जागासिनो दङ नै बासिया नै दासो मोनदों नै ओंखामानो दे नै जेक्सन बेदर जास्लाया नै जास्ला बियो जास्ला बेदर जास्ला बियो वा टाउन बायदिसो जाबाय नै जायगायानो फिसासा जाबायना बायह्रायावबो सान्दुं दुंदों दा नै उफाय गैया बेबायदिनो होनांबाय नै रायजोफोरनो मा खालामबावनो खस्थ' जाबाय जाग्राफ्राबो दाबो ओंखाम गैया नै ओंखाम मोनलाखै बियो बोरै जाखो सेंग्राफ्रा नै ओंखामा मोनलाखै नै गैया नै ओंखामा मोनलाखै दाबो मा जाबावनांगौ बेदरबो गैया ओंखामबो गैया दाबो नै
जालादो दे आसि ओंखाम जादों दे मोजां जादों मोजां जासि बेदर जादों बेदरा गथाया ओंखाम जानायाव देहेन गैया मबाइलावसो देहेन होगासिनो दं नै बिराद देहेन होगासिनो दं मबाइलावसो दे फंबाय फंनैसो रायलायहर दे नै माबायदि जादों बोरै गोथाव जादों दे बाजै गोथावमोन आंहा ओंख्रियालाय बोरैया जादों दे